आच्छा बारु थाइबानि लारु मा जालायखो नोंहालाय बावबाय आंलाय गोरों खिथानाङा मिथिबाय नोम्फा अमा राजासो आंबो नोंनि फिसालासो मालायनि नङा आंखौ एमाव आबा बिफाखौ बिदि बुंनो मा बाथ्रा बुंनो नागिरदोंमोन मानो थोंजों बुङाखै आंनो बाइक नांगौ आच्छा मानि खुसियाव जायखिजाया बाइक नांगौ आंनो आच्छा कलेजाव थांनायखाय औ आफा माबायदि मडेलनि बाइक नांगौ नोंनो बिराद मोजां दामि बाइकखौ साला हाय सेकेन्डारि एग्जामखौनो दासिमबो होआखै बिनो बाइक नांगौ जानो आरो बे रिजाल्टआबो माथो खोन्थानोबो रोंला मालायफ्रा हनै फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन माबा लेथार ना मा होनो बिदि लानानै मालाय अमा बेदर पार्टि माबा माबि जाहोगासिनो बेहा माबा रिजाल्टखौनो मोननो रोंला मा जाखो नोंनि रिजाल्टआ मा होननानै बुंनो आइ आरो आफा आं दासिमबो सेकेन्ड इयारावनो दं मा माने आं दासिमबो हाई सेकेन्डारि होनो जाथ'वाखै आं सेकेन्ड इयारसो जागोन देग्लाय आच्छा बारु थाइबानि लारु माने बियो हाई सेकेन्डारि फार्स्ट इयारखौनो 10 बारसो फेल जादों आबा बिदि नङाब्रा खेबनैल' खेबसेल' आयो फेलबो जालायथारदों आरो नोङो खोनासं एमाव बेटा गाबोन आंहा इलेक्सननि रिजाल्ट दं बेनिखायनो नोंनि रिजाल्टखौ लानानै आं जेबो माथा मारिबाय थाला ओरैबाबो फार्स्ट डिभिजन लाबाबो लेटार लाबाबो आङै थुङै बेनो बे जाहैखायो साफा सानैयाल'सो मोजां साख्रि मावगोन मोजां पस्टआव थागोन गासिबो फार्स्ट डिभिजन मोननाय मानसियानो मोजां मानसि जाजोबो बेबो नङा बेनिखायनो आं जेबो बुंला जियानो जाया मानो रिजाल्ट जोबखांबाथाय आं नोंनो अट' मोनसे बायनानै होगोन मा जाखो आं नोंनाव बाइकसो बिदों दा आं नोंनाव अट' बियाखैना आरे अट' मोनदों रंजा माबा मोनसेथ' मावनानै जाखानांगोन ना फरिखायाबोथ' फार्स्ट डिभिजन थांखाया नोङो फेलल' जाबाय थाखाय बेनिखायनो अट'खौनो बायनानै होगोन आंलाय माथो फरिखायाव दावदैखौनो जाहोआखैमोनलाय मारैथो फेल जाखो मालायनि फिसाया मालायनि मोजां नाम्बार लानानै पास जादों जोंफोरना हनै मोनजादोंबाबो मोनलोंदोंबाबो गैया रायनानै लाब गैया मेट्रिक पास जाबानो बुरजा नाम्बार मोनबानो गेदेर मानसि जाजोबो बे नङा बेनिखायनो आं जा बांद्राय जेबो बुंला रिजाल्टखौ लानानै बा फेल जानाय पास जानायखौ लानानै अट' मोनसे बायनानै होगोन बास कलेजनि सेंग्रा सिख्लाफोरखौ दोनहैबाय था रोगाबाय था आं मिथिथारामोनहाय बियो बेबायदि फेल जाखुमानानै दं होननानै आं गासैखौबो मिथिया बायदि जानानै थाफ्लादों आं इलेक्सननि रिजाल्टआल' जोबग्रोथों बेथा ओमफ्राय र अफिसाव थांनि आरो गाबोननि थाखाय मन्दिराव थांनानै फुजा खालामहैलाय नोंबो खालामहैथां आरो दाहाय थांगोन आं दा अफिसाव थांनानै फैनि औ दे जागोन आच्छा बारु थाइबानि लारु गोबाव सम जाबायमोन नङा होमबा भिडिअ लाबोयैया बेनिखायनो नोंथांमोननि सेराव गोसो गोरबोयै गोसो गुदुंनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय आरो मानो भिडिअखौ लाबोआखैमोन बिनि जाहोनखौ बुंथ'ला दे जियानो जादोला भिडिअआ चेनेला थाजासे होबायानो थागोन आरो माला लाबोगोन बेखौ बुंथ'ला जियानो जादोला भिडिअखौ इन्जय खालामबाय थाथ'दो आच्छा बारु थाइबानि लारु जोंनि अमा खर'नि पार्टिया देरहागोन ना देरहायाब्रा आरो नोंसोर मोजाङै नोजोर होदों ना बक्सफोरखौ सोलायाखैथ' बस बक्सफोरखौ सोलायनायनि चान्सआनो गैया आं मानसि लगायजोबना होदों बस आच्छा बारु थाइबानि लारु दसे उनाव इसोरनि खाथियाव गाबहैनांगौ आंहा गाबोन आङो देरहागोन ना देरहाया एसे टेनसन जानि आं सार गिनो नाङा जों देरहाखागोन खोनानायावलाय बिराद मोजां खोनायोलै गाबोनसो जासिगोन मसलाया रायजोफोरा आंखौ अनगोन ना अना आंथ' रायजोफोरनो फैसा होआखैलै अनगोन ना अनाब्रा आंखौलाय बस बांद्राय सानबाय थानाङा देरहाखागोन बस देरहाखागोन आच्छा बारु थाइबानि लारु नायनोसै गाबोननि दिना मा जायो आयौ बावा मा मोनफैलायखो आयौ मा राजा गाबोन देरहागोन ना जेनगोन बाललोंलाय मानो नांगौ नोंनो मानो होननानै बुङोब्ला आङो दानो खन्थाइ थाग थियारि खालामखानांगौ मिथिबायना आं जेनगोन ना देरहागोन मिथिखाबा मोजां जागौमोन आरो आच्छा नों आंखौ देरहाजानो लुगैयो ना जेनजानो लुगैयो आंलाय मा बुंनांगौ दालाय सैथो बाथ्राखौ ना नंखाय बाथ्राखौ देलाय नंखाय बाथ्राखौनो बुंलाय देरहाजानो लुगैयो बाल आच्छा बुजिबाय दे नों आंखौ गाज्रियैनो जेनजानो लुगैयो मा मोखांखौ लानानै नों आंनि खाथियाव नुजाफैखो बाथामिस नोंखौ आंसो हेफाजाब होदों मिथिबायना आं बेखौसो बुंनो फैदोंमोन गाबोनो गोरोन्थियावनो जुदि नों देरहायोब्ला आंखौलाय नासयनाङाहाय बेखौल' बुंनो फैदों आं मिथिबाय आसलथे नों मानसि लाजिना लाजियाब्रा दावसो देलाय मा खिखौ लाजिनांगौ जाखो लाजिबा खाजि गोमायो होननानै बुंग्राया सोरमोन बाल जेराव बाहागो दं बेवहायनो दावस्रियाबो दं लाजिनानै लाब गैया बाल्ला आच्छा मानो फैदोंमोन बेखौल' बुं बाथामिस गाबोन नों जेनगोन ना देरहागोन बेखौ सोंनो फैदों बेखौ आं मिथिगौ नामा जेनगोन ना देरहागोन जेनबाबो देरहाबाबो नोंनिसो खोथा दा जायखिजाया आंहा निउस होनो मोनबानो जाबाय बाय आच्छा बे थें फाख्रिया मानो फैदोंमोनलै बे दावसो देलाया मानो फैदोंमोन बास गिदों बस बियो नोंखौ देरहागोनखाय
गावखौ नायस'नाय नङा होननानै गिदों सार। आच्छा बारु थाइबानि लारु बिदियानो जाखागोन बे। जियानो जादों ला गारिया बहनदो बिखुनजो न'आव थांनोसै आं। मानो होनोब्ला आंहा बिखुनजोजों बिराद गिदिर खोथा दं। अके सार। स्कुटिखौ मानो लांनो नागिरदों? आं गुमै बम्ब्रनाव सोंखाबाय, गुमै बम्ब्रआनो लांनो खोन्थादों। आफाया जेबो मिन्थिया, बियो आइनि स्कुटिसो। आयौहाबो बिदि बुंलायथारो आरो नों एसेबां उन्दै गथ'आनो। आं गुमै बम्ब्रनाव बिनानै लाखाबाय, आइनि स्कुटिसो। ओइ गथ' आं मिथिखायो बियो नोंसा आइया सालायो होननानै। आं नोंसा आफानाव सोंखाबायना आं स्कुटिखौ लांनो होननानै। नों आइनावथ' सोङाखैना? नोंसा आफानाव सोंनाय माने नोंसा आइनाव सोंनाय। खोनासं दावदै, जोंहा आफानिफ्राय गोजानाव था। नोंसा आफाखौलाय आंलाय माथो खालामदों दे? मा जादों? मा जालायदों? नुबाय गुमै, बे थाम्फै देलाया आंनो स्कुटिखौ हरनोनो नागिराखै। मानि थाखाय? मानो होननानै बुङोब्ला बे स्कुटिया आइनिसो। आइया रावखौबो दा लांथों होननानै बुंदों। जेबो नङा, लां। थेंक इउ गुमै, नों जोबोद मोजां। आरो थाम्फै देलाय, मा इसेबां गाज्रि गथ' नोङो? बिफानि खोथा बारगा मावनो नागिरग्रा। दे होमबा गुमै, आं थांनोसै। हायोबा आंनो थाव सोनो फैसा हर दे। नों मानसिफोरखौ मानो बेफोरबायदि बुङो थाम्फै? मानसिफोरजों एसे मोजाङै रायलायनो सोलोंनांगौ। आं रायलायखायो। बेसो आइनि स्कुटिखौ मानो सोङा असिया लांदों? आंनाव सोंखादों। आइनावथ' सोङाखैना? आंनाव सोंनाय एखे नङा होमबा? आं मिन्थिया, ओमफ्राय आइया दावदैखौ मोजां मोना। बेलाय रावखौ मोजां मोनालै। गावनि अनगा बुहुमाव रावबो मोजां मानसियानो गैया। गावखौनो बुहुमनि जोबथा मोजां मानसि सानो बियो। आयौ बाला! मा होनदोंहाय आंखौ? मा होनदोंखाय जेबो होनाखै। होनाखैसो जागोन। आफाया नोंखौ बुंदों, नोंलायनो बुहुमनि बयनिख्रुइबो मोजांसिन मानसि साननानै लायो गावखौ। दालाय नङा, बुहुमनि बयनिख्रुइबो मोजांसिन मानसियानो जाबाय दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय। बे बुहुमाव आंनिख्रुइ मोजांसिन मानसि रावबोआनो गैया। गावखौनो मा एसे मोजां मानसि सानोब्रा नोंलाय? गासिबो मानसियानो पारफेक्ट जाजोबाना। आं पारफेक्ट, मिथिबाय? आं पारफेक्ट। आं नांगौ समाव थगायनोबो रोंगौ, नांगौ समाव आं गियानिबो जानो रोंगौ, नांगौ समाव आं अननोबो रोंगौ, नांगौ समाव आं बुलायनोबो रोंगौ, सिखाव खावनोबो रोंगौ। आं गासैखौबो हाजोबगौ। आं बायदि नैथि मानसि जेरक्स खालामबाबो मोननाय नङा बालनि। जाबाय दे जाबाय। मोनसे जायगायाव आर्टिकेल कालेक्ट खालामहैनांगौ, थांनोसै आं। र' आंनि स्कुटियालाय? दावदैया लांबाय। आयौ बाला! बे हारामिनोलाय आंनि स्कुटिखौलाय मानो हरनांगौ नोंलाय? आं बिबाय नालाय हरबायब्रा। आंनो नांगौ होननानै मिथिया नोङो दावदैनोसो हरबाय नों। मानसिया मानो बुजिया बालनि? मानो बुजिया? आं स्कुटियाव थाव गैयैखायसो आङो लांथ'वाखैमोन आङो। अट'जों थमथमजों थांदों आं। मालाय बिनायखौलाय माथो खालामनांगौब्रा, लांथोंसै आरोलै, जायगानिनो मानसि। नों बांद्राय दावदैखौ अनग्रा जादों बालनि। आं हले बुंखायो दाबायदियाव दावदैखौ अनब्रोयोबा ओरैबायदि दावदैखौ नायनानै जोफ्रुगोन बुफ्रुगोन मोनथिनानै लाखा। मा जानला मानला बुङोब्रा? जानला मानला खोथा बुङाखै आं। बायदियाव गुबुन हिनजावनि फारसे गाज्रि नोजोरै नायो बा मोजां नोजोरै नायनानै गोसो गोरबोफोर होलायलायो, रानलायलायो। माथिं जोगोन माथिं दावदै बख'गोन आंसो मिथिगौ बालनि। मा सानोब्रा? खर'आनो 24 आवार मा सानबाय थायोलै बे मानसिया। बे हिनजावखौ खावना लाबोफ्लांनानै जारला जाबायलै। सुख सान्ति होननायानो गैमारा। गावनिखौल' सानबाय थायो सुवादा। बेनि थाखायनो जेरावबो सान्ति गैला आंहा। आबिर, नों आनकम्फर्टेबल जानो नाङा दे, जों गासैबो बर' गोजासो। बेनिखायनो गोसो बायदि थानो हागोन। थेंक इउ। बानलु बेदां, माखासे लोगोफोरा दाबो मानो फैयाखै? नोंसो मिथिगौ दा, आंलाय मा मिथिगौ? आं नोंनि लोगोफोरखौ सिनायजोबाना। जेबो नङा दे, आं लिंहरनाय लोगोफोराबो फैनो हालानो। बेनिखायनो जोंखिनियानो रंजानोसै। गाबोननिफ्राय बयबो गावबागाव खामानियाव बिजि जागोन। सोरबा सोलोंथाइ लानायाव, सोरबा खामानि मावनायाव। आंखौबो लिंहरनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनबाय। आं बारा गोबाव खालामबाय थानो हानाय नंला। आंहा नाइट डिउटि दं। बेसेबां इनकाम खालामो नों बेवहाय? बानलु बेदां, मा सोंलाबायदों नोंलाय बेफोरखौलाय? मानसिनि इनकाम सोंनाया एसे रुद जायो होननानै नों मिन्थिया नामा? मोनथिनि थाखायसो सोंदों। मानो होनोब्ला इसेबां गोजानाव गारि सालायनो फैदों। जायगायावबोथ' गारि सालायनो हायोना। जेरै नोङो जापानाव फैदों बेबायदिनो बेबो फैदों ना माबा मोनसे मिजिं लानानै? माबाफोर थांखि दंबावो खोमा बेहा? आच्छा, नों इसेबां मोजां मिन्थियो होमबा आबिरनि सोमोन्दै? आं बेनि सोमोन्दै जेबो मोजाङै मिन्थिया।
अब्लाबो बेहाबो माबा मोनसे मिजिं दङ जानो हागौ। औ माबा मोनसे मिजिं दङ दां। नामा बुङो आबिर? आबिर जेबो बुंनाङा दे। आरो आबिर फंसे बाथ्रा बुंनो, बे बानलु बेदाङा एसे रावफोरखौ खाब्रां खाब्रां बुङो दे, बेनिखायनो गाज्रि मोननाङा दे। जेबो नङा दे, बेफोरबायदि रावा आंनि थाखाय जेबो नङा। दैलि जों जि खामानिखौ मावो बेवहाय बेनिफ्राय बांसिनसो गाज्रि खोथा खोनासंनो मोनो, बेनिखायनो आं जेबो साना। आच्छा, आं गाज्रि खोथा बुंदों होनबा नोंखौ? बिदिथ' नङा, आं बिदि बुङाखै। ओइ बानलु बेदां, बेफोरबायदि मानो बुङो नोंलाय? बेसो बुंदों दा आंनि बुंनाया गाज्रि होननानै। आबिर बिनि बुंनायखौ जेबो सानना दे, बेफोरबायदिनो फौसौलिया रायलायो। फौसौलिया? दे आबिर जेबो साननाङा। जेबो नङा दे। र' दे आंना फन फैदों, आं रायलायहैनि दसे। जागोन दे। औ मादै, जागोन दे मादै। बानलु, मालायनि फन रायलायनायखौ बिदि खोनासंखोमानो मोना होननानै मिथिया नामा नों? नोंनि फन रायलायनायाव आंहा जेबो इन्टारेस्ट गैया। होमबालाय मानो बेलकनियाव फैदों नोंलाय? आं बुंखादोंमोन ना फन रायलायनो फैदों होननानै। आच्छा फंसे बाथ्रा बुंलाय, आं फौसौलिया नामा? नै खर' गाज्रि बिखुन्दाय जालायबायदां। मानोबा हामफ्लांना लालायखो आंबो? मानो फिननाय होआखै? आं फौसौलिया नामा? बानलु बेदां, आं नोंजों नांलायनो जेबो गोसो गैया मिथिबाय? नांलायनाया नोंनिसो खामानि, आंनि नङा। होमबा मानो सोंबाय थादों नों? आंखौ मानो फौसौलिया बुंनाय? सरि बानलु बेदां, सरि, आं नोंखौ बुंफ्लांबाय। आरो खोनासं, नोंसानि आइया आंखौ लोगो हमनो लिंदों। आं नोंसानि आइया लोगो हमबा मा होननानै बुंनो? मा बुंगोन आं बेखौ? बुंबानो जाबायना, आं जेबो मिथिया होननानै। बेखौनो बुंनांसिगोन आं। आच्छा बानलु बेदां, एन्टनिअ'आ आंखौ गाहायाव नेगासिनो दङ। आं थांनोसै। आरो हस्टेलाव थाब थाङाबा हस्टेलनि वार्डेना रायो। खालि एन्टनिअ'। आंजों दान्दिसे मोजाङै सम बारनो एसेबो सम गैला होमबा नोंहा, जोंलारि? आच्छा बारु थाइबानि लारु आइ बिखुनजो सना, नोंहा आंखौ नुबा मा इसिबां रागा जोंनो ओंखारोब्रा? नोंनि महर, नोंनि रायलायनायखौनो रागा जोंनो ओंखारो। मानोब्रा आं नोंनि फिसाजोखौ, नोंनि फिसौलाखौ एफा मोजाङै जाहोदों, लोंहोदों, गानहोदों, जोमहोदों, मा नांबावगौ? आखलाबो मोजां जानांगौ, आखलाबो। जेब्लासिम आखल मोजां नङा, नोंफोरबायदि बिजामादैखौलाय माथो होनबावनो? जुदि बिहामजोआ गाज्रि मोनबा बिहाव बिखुनजोआ नागारगौमोन, बिखुनजोआ अनगौमोन। बिहामजो गाज्रिबा माथो बेसे रायो बिखुनजोफोरा? गोदो जोंनि बिखुनजोफोराबो जोंखौ सैमा बायदि खालामोमोन। ओमफ्राय बिजामादै गाज्रिबा जोंफोरालाय माथो जेबोखौनो होननो हाया? समाजनि गिनायखौ नायनानै समाजा मा बुंगोन आंनि फिसाजोखौ गारबा होननानै गिबाय बायनायावनो हिनजावनि बिमाफोरा जेबो बुंनो हाया जायो। आरे आं नोंनि फिसाजो गावदां माने बरफनि बिबारखौ आं गाराब्रा। खालि आंनि थाखाय फिसाजोखौ मोजाङै जाहोजानो लुबैदोंबा आंनि थाखाय इसोरनाव आरज गाबदो, जाहाथे आंनि इलेक्सननि रिजाल्टआ गाबोन मोजां जायो। बेखौसो मावनो होबाय आंखौ। मा लुगैया बिजामादैया देरहासार जानायखौ? मालाय बायदिबा आथिं थोंसेजों मोसाबाय थागौमोन, नोंहा बिदिसो। आंहा फोथायनाय गैयाहाय, नों देरहाबाबो हिनजावफोरखौसो लाइन लाइन आगदाथिं लालाय आगसिथिं लानानै गिदिंबाय थागोन। नुबायना गावहानो बोर होग्रोखायो हिनजावफोर लानानै गिदिंगोन होननानै। बोरसो होनाय जाबाय। सार, नोंथांखौ दुलाय एमएलए आ थाबैनो लिंहरदों। दुलाय एमएलए आ लिंहरदों? औ। आच्छा बारु थाइबानि लारु आइ बिखुनजो, आंनि मुङा फुजाहाय थां। गुमै मा जाखो बिबोनां फामे? दाउदैया फन हरदोंमोन आंनो। एक्सिडेन्ट जानानै हस्पिटालावसो दंहैयोनो। मा मावलायखो बेलाय? बांद्राय सिरियासथ' नङाना? बांद्राय जेबो नङा। बे बमब्रमायासो लानानै थांदोंनो हस्पिटालाव। लोखिसारा बिनानावाबो जे मा खालामबाय थायो। एक्सिडेन्ट जालायबायनो। आइ बिखुनजो सना, आंनि थाखाय आरज गाब दे। बिदिसो जालायबाय? एक्सिडेन्टसो जाहैलायबाय होमबा? औ, दासो फन हरदोंमोन आंनो। रावनोबो खोन्थानो हाया होननानै आंनोनो खोन्थाहरबाय। फाग्लि गथ'आबो मा जाबाय थायो। देलाय फुजानि जगार खालामहैलाय, बाथौ थानसालियाव थांनो आं बोर बिना हैनांगौनो। र' होमबालाय।